खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 11 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ सती दिवाली एबा नारका चतुर्दशी महरै फालिनाय जायो। बे फोरबोआ दिवालीनि सानबानि फोरबोनि नैथि सान। बे फोरबोखौ दीपावलीनि सानसे सिगां फालिनाय जायो। बेनिखायनो बे बोसोराव सती दिवालीया दिनै एबा सनिबार 11 नभेम्बर इं 2023 आव गोग्लैयो। नरका चतुर्दशीखौ गाज्रिनि सायाव मोजांनि देरहानायखौ फालिनो थाखाय सिनायथि होनाय जायो आरो दिनैनि सानावनो हायुङारि सोलोंथाइ सान एबा नेशनेल एजुकेशन डे महरै फालिनाय जायो। उदां भारतनि गिबिसिन सोलोंथाइ मन्थ्रि मौलाना आब्दुल कालाम आजादनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय बोसोरफ्रोमबो 11 नभेम्बराव गासै भारताव हायुङारि सोलोंथाइ सान फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल इन्डियाना डे आरो रिमेम्ब्रान्स डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।